नै बियो मा बिफां बिलाइ बेखौ मानो थाखाय हानदों नोंथांमोना दा दसे उनाव मिथिगोन बिथाङा हानबाय थादों खैजोमा अरजादों मोखांफोरावबो सिरि जादों खैजोमा सिख्ला बैसोना महरखौ जोथोन लानाया गोनांथार बिथाङा दुखु खालामगासिनो मोखांफोरा खैजोमा अरनानै दाखिजोब्बाय गोजा गोजा जाबाय होननानै अब्लाबो जेनाखै बिथाङा नाजागासिनो मासिं हागोन मासिं हाया नै मासिं मोनहागोन मासिं मोनहाया दान्दादों नै नायबाय था लोगोफोर बिलाइखौबो लादो नै दाना न'आव सफैबाय नै नुहांदोंसै नोंथांमोना बे फिसा फिसाखौ बेबो सोब फैसासो माने बेबो खासि बोरमा खासि बिनि थाखाय लायनाय आरो बिथाङा गोबां खस्थ' खालामदों माबायदि खस्थ' खालामदों मारै जोथोन लायो नोंथांमोना बिनिफ्राय मिथिनो मोनगोन बिथाङा बेसेबां जोथोन लायो बेसेबां अनो बोरमाफोरखौ बिथाङा बोरमानि थाखाय गावनि जि स्कुल माबा कलेज सम बिनि थाखाय आदारखौ दोनथुमफैखानाय जादों गावहा क्लासाव थांबोला बेखौ बोरमानो होफैखाबाय बे बोरमाया जाबाय थासिगोन आरो नै लोगोफोर बोरमा खासिफोरा माबायदि दोङो माबायदि फिसिदों नै बेफोर दंफांनि बिलाइखौ जायो गोबां गाहाम मोनो बिसोर जानो दंफां बिलाइफोरखौ नै गासैबो खासिगोन जा दा जों सोंनो मालिकनियावहा खोनासंना लानो फै नै लोगोफोर माबाफोर प्रग्रामफोर जायोबा बोरमा खासि नागिरोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन आं कन्टेक्ट नम्बरखौ होगोन नोंथांमोननो नै मालिकआ बेनो दा जों सोंनो बिथांनियावहा बे नोंहा गासै बोरमा माबा दोङो ने बेनिफ्राय दा माबानि फिथराव बिमाया बोसोराव खैथा फिसा होयो आरो खनबेसे होयो ओरैनोबाथ' मा होनो बोरमाया मानै होयो ओमफ्राय मासे होयो खिन्थु जाहानिया माथाम माब्रै मानै इदि होयो आरो इनिखाय गैजोसिन जायो बिमा मासेबाबो ओमफ्राय सोरबाफोर जोलैफोर बायोबोला मोजां बिमाखौ नायनानै बायनांगौ आरो होमबानिया फिसाखौ गैजो मोनो आरो दा
बिसोर बोरमाफोरा मा बिफांनि बिलाइफोरखौ जानो गाहाम मोनो? बिदिनो टावा बिलाइ नोंसोर नुनो हादों जादों बिरादनो ओमफ्राय टावा बिलाइ जायो बिराद गाहाम मोनो बिसोरो ओमफ्राय दुम्बुर बिलाइ सुरा बिलाइ बिनिफ्राय थाइखाजोला बिलाइ बेफोरखौ जायो आरो बिसोरो ओमफ्राय बै दुम्बुर फिथाइ गोजा गोजा थायोना बेखौ जाहोबा बिमा गाइखेर जानायखौ बिराद गाइखेर ओंखारो आरो नोंसोरबो जाहो नायनो हागोन सोरबाफोर लायोबोला। दा जों खोनादों नोंथाङा फरायबाय थादों होननानै दा बे बोरमाफोरखौ फिसिनायावहा नोंथाङा फरायनायावहा टाइमफोरखौ माबायदि बाहायबाय थादों बिथांमोननो आदार होनाय आरो नों क्लासाव थांनायफोरा माबायदि खालामदों? क्लासाव थांनाय टाइमावहा बिसोरनि थाखाय बिलाइखौ आङो फुङाव नामायना गालांनाङो आरो मा होनो न'आवबो मानसि गैया नालाय बेनिखाय फुङाव नामायनानै गालांनानै थाङो आरो आङो ओमफ्राय मा होनो बिसोर मा होनो आं गैयाबोला मामा मोना होयो आरो बिलाइखौ आं क्लासाव थांबोला। दा बेबायदिनो गोबां फरायसाफोर दङ जायफ्रा न'आव ओरैनो थाबाय थायो दा बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा साजेसन होनो नागिरदों? बिथांमोननि लागै आं बेखौनो बुंगोन ओरैनो थाबाय थास्लायस्लाय मा होनो न'आव थानानैनो बिदिनो ओरैनो टाइमखौ बाहायस्लायस्लाय मा होनो न'आवनो ओरैनो माने सोलिखायोना लाजायो बेनिखाय लानो हागोन आरो ओरैनो थास्लायस्लाय मा होनो गोबां रांनि बेलायाव हेफाजाब मोनो फरायनायावबो माने खनसे फाननायावनो माहाय गिजि मोनो नालाय बेनिखाय हायो आरो। दा बे बोरमाखौ देरनायावहा नोंथाङा माबाफोर बाहायदों नामा? जेबोथ' बाहायनाय जायाखै मा होनो बिदिनो मालाबा खामफोरखौ होयो आरो आङो ओमफ्राय बै सापट गुन्दैखौ होयो खामजों लगायनानै बिदिथ' जेबो मेडिसिनफोर बाहायनाय जायाखै माने आंनिया बोरमाया गोदोर जादखा आरो बिमाया फिसाब्लाबो ओंखाय जेबो बाहायनाय जायाखै। ओमफ्राय दा बोरमाया लोमजाबायना लोमजाबाया आरो लोमजाबायोब्ला मा होनांगौ मा खालामबा जायो? लोमजानायाथ' लोमजायो बिसोरो मा होनो होमबाबो बिदि एनि टाइम लोमजाया आरो गगाफोर मोनो ओमफ्राय उदै गोदोर जायो बिसोरो ओमफ्राय बिदि उदै गोदोरफोर जाबा आङो जेबो दावाइ बाहायनायफोर जायाखै खिन्थु मा होनो बिदि उदै गोदोर जाबा आङो एम्बु सथ्र गानहोयो आरो ओमफ्राय बिदिनो खिनायफोर जाबोला मा होनो बिदिनो लाल साहा गोसोम गिजो होनानै साब्लाइखौ संख्रि गोबाब होनानै फुदुंनानै होबानो गायो आरो बिदिथ' जेबो बाहायनाय जायाखै बेफोरजोंनो गादों आरो। बेफोरबायदि बोरमा फिसिनाया नोंथाङा बेसे गोबावनिफ्राय फिसिदोंमोन? ओरैनोबाथ' जोंहा आं उन्दैनिफ्रायनो दोनखायो बेनिखाय आंनिया बोरमानि सायाव अननाया बारा आरो ओमफ्राय दा बिथांमोनखौ आङो फिसिनाया गोबावैनो जाबाय आरो माहाय उन्दैनिफ्रायनो फिसिनाय जादों ओमफ्राय खासिखौबा हले बारा उन्दैनिफ्राय खालामनाय जायाखैमोन आरो माने खनसे मिस्टेक जानायमोन खासि खालामनायाव बेयाव थैनायमोन बिनि थाखाय गिनानै खामाखैमोन ओमफ्राय दायो खामो आरो खासि। दा नोंथाङा बोरमा फिसिनानै बिमा बिफानिफ्राय रांफोरखौ बिनो गोनां जादोंना जायाखै ना आरो माबायदि फरायनाय लाइफआव सहाय मोनदों नोंथाङा? बिदिथ' मामा बाबामोननिफ्राय बिनाय जाबाङा आङो माने बोरमानिजोंनो सोलिनो हायो माहायबाबो ओमफ्राय बिदि मालाबाबो थाइसे थाइनै नांगौबालाय बिनाय जायो होमबाबो बिदि गैजो फैसा बिनाय जाया आरो आं बोरमानिजोंनो सोलिनाय जायो। माबायदि जोथोन लानांगौ बेखौ गुवारै बुंना होबाय माबायदि न'आव थानानै रां खामायनो हायो गोबाङा सानो गोजान गोजान जायगायाव थांबा गोरलै रां खामायनो हायो होननानै नाथाय जों दा मिथिना मोन्दों न'आव थानानैनो बोरमाफोर फिसिनानै दाउफोर फिसिनानै गोबां रां खामायनो हायो होननानैहा जों दा नोंथांमोनाबो नाजानायदो लोगोफोर जायफ्रा न'आव दोङो आरो हमाय मोनो हमायाथ' गावनि सायावसो हमाय गैयै आरो गोनाङा दिहुननाय सायावसो दा जों नोंथांमोना सोरबाफोर बोरमा खासि जानो लुगैदोंबा आरो प्रग्रामफोर दोङोबा नांगौ जायोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन आं नाम्बारखौ होगोन डिसक्रिपसनाव नोंथांमोना खबर खालामनो हागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ गाहाम मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।